जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे लेखायै जिल्लानि बिथोन बादियै बरमा दखरा सुवा थांनाय 3 जुलाइनिफ्राय गोलोम बोथोरनि जा सोलोंथाइ बादा बे लादों। बेवहाय सोलोंथाइनि बागै बेवहाय माखासे क्लास खालामदोंब्लाबो जा साइन्स मेथ्स इंराजि क्लास खालामनाय जादों। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन हाबाफारि लानायनि राहा खालामदों जोंहा दखरा एबसुआ। मानो होनब्ला बैयाव मोनसे फोथायनाय दङ जोंहा खालि सोलोंथाइजोंल' जोंनि फरायसाफोरखौ जों गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया आरो बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो जोङो गुबुन गुबुन आयदा जेरै गेलेनाय मेथाइ खननाय मोसानाय थुनलाइयारि सोरजिनाय बायदिसिना हाबाफारि बादायारि सोरजिलु हाबाफारि लानायनि खोथाखौ साननाय जादों आरो बेनो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखि। दिनैनि समाव जों बे समाव दखरा एबसुनि जा बादा बे बादायाव जोंनि बेरे भाषा जा थुनलाइयारि मोनसे आफाद दङ आरो बे लेखायै जोङो दिनै जोंनि थुनलाइयारि जख'न्थाइ बिगियानखौ बेरे भाषानि बेखौ जोङो जोंनि गासैबो फरायसाफोरखौ लानानै आरो जोंनि जायगानि माखासे लिरगिरिफोरा जों ज' जानानै जोङो खन्थाइ आवरायनाय सुंद' सल' फरायनाय आरो जोंहा मेथाइ खननाय आरो आरज गाबनाय माखासे हाबाफारि जों बेवहाय लादों आरो बेवहाय फ्राय फरायसाफोरानो बाहागो लादों आरो बिनि गेजेरजों जोङो बेखौनो फरायसाफोरखौ जोङो खावलायदों जे थुनलाइ सोरजिनानैबो जोङो हारिखौ सिबिनो हायो, थुनलाइनि गेजेरजों हारिखौ फोसाबनो हायो आरो थुनलाइनि गेजेरजों जोङो इयुन जोलै दानो हायो आरो फरायसाफोरखौ फरायसुलिफोरखौ जोङो गोग्गो सैथो लामाजों दैदेननो हायो। बे फोथायनाया जोंनाव दङ। बेनिखायनो जों नुदों माखासे फरायसालिफोरा गोसो गुदुं फरायसालिफोरा गावबा गावनो खन्थाइ लाना फैनानै दिनै फरायसालिखौ जों नुनो मोनदों आरो बेनो फोरमायो जे थारैनो जोङो थुनलाइयाव जोंनि माखासे फरायसालिफोरा गोसो दङ आरो बे जौसांखौ जोङो बेरे भाषाया होनो नाजागासिनो दङ। जों इयुनावबो होबाय थागोन, आसा फारिगोन उननि समावबो दखरा एबसुनि मददजों जोङो आरोबाव बेफोरबायदि हाबाफारिखौ लानो हागोन। बेबायदिनो जोङो आसा फारिनानै जोंनि फरायसाफोरनि अराय इयुन मोजांखौ जोङो जोंनि बेरे भाषा आफादनिफ्राय हामलायनाय जासिहरगोन। आङो बे बरमा हालामाव बेरे भाषा होननाय मोनसे थुनलाइयारि गौथुम दङ। बे बाथ्राखौ गोदो मिथिदोंब्लाबो सानसेबो आं फैफेराखैमोन। दिनै आंखौ बिथां देवबार रामसियारि सारा लिंबोनायलाय आं फैबाय। फैना ओरैबायदि मोजां मोनदों, ओरैबायदि गोजोननाय मोनदों। आंनि सिङाव उन्दै उन्दै फरायसाफोर माखासे दङ होननानै आं मिथिदों। आं नाथाय मेगनजों नुवा, आं नुनो मोनाखै, थेवबो आं खोनानानै मोनदांदों आरो आंनि खन्थाइखौ आं रोंबाबो रोङाब्लाबो आङो दोंनै खन्थाइ आवरायनानै फिसौफोरखौ थुलुंगा होबाय। आंनि थुलुंगा होनाया थुलुंगा जादों ना जायाखै आं बेखौबो मिथिया। आङो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबथ'बाय। गोजोन्थों।